खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आलायारन सावथुननि दिहुनगिरि जोंदाव बड'सानो जोंदाव बड'सा देरा न' लुनानै होदों। प्रमद बर'नि बिथोन बायदियैनो जोंदाव बड'सा देराखौ लुनानै होदों आरो बे देराखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङानो बेखेवनानै होदों। फोरमायथिनाय बायदिब्ला आलायारन सावथुननि दिहुनगिरि आरो दिथागिरि जोंदाव बड'सानि न'खौ गौरां माथावरियाव थिंनि फिसा न' थानायखौ एबसुनि दैदेनगिरि मनेस्वर दैमारि आरो माखासे बिथांमोनहा मिथिनो मोननानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनो मिथिहोदोंमोन। बेनि उनावनो प्रमद बर' बिथांनि बिथोन होनाय बायदियै गौरां पार्कनि साखाथियाव बिथांनो गोदानै न' लुनानै होदों। जाहाथे बे देरायाव बिथाङा गावनि न'नि सोद्रोमाफोरजों आलो गोजोनै थानो हायो आरो बे देरायाव थानानैनो बर' हारिनि हारिमु बिथिङाव खामानि मावनानै हारिखौ सिबिलांनो हायो। बेनि थाखायनो बे देराखौ लुनानै होनाय जादों होननानै बुंथिदों मनेस्वर दैमारि आरो माखासे बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बर'नि जि दिहुनथावथाव जारिमिनारि सावथुनफोर जेरै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सायाव सावथुनखौ जाहाथे जोंदाव बड'सानि आखाइजोंनो दिहुनो बेनि थाखाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांजोंबो सावरायगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदोंदि बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन सावथुन जाय 1986 मायथाइयाव रजत कमल बान्था मोननो हादोंमोन बेबायदि सावथुना गोमालांनो हमबायमोन। नाथाय प्रमद बर' बिथांनि मददजोंनो जोंनि गेजेराव दा डिजिटेल आलायारन सावथुन दं होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो जाहाथे जोंदाव बड'सा बिथाङा बेबायदि सावथुन दिहुनलांबावनो हायो बेनि थाखाय थुलुंगा होनोनो बे देराखौ लुनानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों। दासान्दि बर' आइजोफोरनि गोमानाया बांनायनिफ्राय बांदों। बे समावनो सासे बर' आइजोनि जाथाया सोराङाव फैदों। सासे बर' आइजोआ गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनानै गुबुन रायजोआव जुलि जाहैदोंमोन। बेनि उनाव बर' आइजोआ दा आलाय सिलाय जानानै दं। बर' आइजोनि मुङा निरजोरा नार्जारी। गावनि जिउआव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानायखौ लानानै निरजोरा नार्जारी बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायथिदों दि थांनाय 5 बोसोर सिगां दिल्लीनि सासे सेंग्राया निरजोरा नार्जारीनो फन हरबाय थादोंमोन। बेनि उनावनो सानैजों मोजां मोनलायदोंमोन। दिल्लीनि सेंग्रानि मुङा कुलदीप। फोरमायथिबावनाय बायदिब्ला कुलदीपआ दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम फैनानै निरजोरा नार्जारीखौ लोगो हमफैदोंमोन आरो निरजोरा नार्जारीखौ दिल्ली फारसे लानानै थांदोंमोन आरो बिथांमोनहा जुलि जाहैदोंमोन। जुलि जानायनि उनाव बिथांमोनहा गंसे न' भारा लानानै थादोंमोन जेराव फिसाय कुलदीपआ गावखौ एबा निरजोरा नार्जारीखौ अनोमोन होननानै फोरमायथिदों। बेनि उनाव गथ' जाखांनायनि दान मोनसे उनाव फिसाय कुलदीपआ गावनि गुबै न' फारसे लानानै थांदोंमोन। बेनि उननिफ्रायनो फिसाय कुलदीपआ गावखौ बुबोदों आरो दिनैसिमबो बुदों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो थांनाय 6 सान सिगांसो फिसाय कुलदीपआ फिन गोदान जुलि जाबाय होननानै फोरमायथिदों। जायखौ लानानै थार बिजिरनायनि थाखाय पुलिस थानायाव एफआइआर होफैदों निरजोरा नार्जारीया। बे एफआइआरनि सायाव बिथा खालामनानैनो फिसाय कुलदीपखौ पुलिसफोराबो बुदों जायखौ लानानै निरजोरा नार्जारीया गिखांनायबो फोरमायथिदों। पुलिसनो एफआइआर होनायनि थाखाय पुलिसजों बुजानायखौ लानानै खिथेर लानो थाखाय गावखौ एबा निरजोरा नार्जारीखौ बुथारनोबो हागौ होननानै फोरमायथिदों निरजोरा नार्जारीया। बेबायदिनो बिथाङा आलाय सिलाय जानानै थानायखौ फोरमायथिदों। बेनि अनगायैबो फिसाया जेब्लानिफ्राय गोदान जुलि खालामदों अब्लानिफ्राय न'आव खेबसेबो फैयाखै जायनि थाखाय फिसानो जाहोनाय लोंहोनायाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं कुलदीपनि बिमायाबो गावनि हेंथा खामानि मावग्रा महरै थायोब्लासो न'आव थानो मोनगोन बायदि होननानै हुमखि होदों होननानैबो फोरमायथिबावो निरजोरा नार्जारीया। बिपिएफ दोलोआ सोरखार दाफिननायनि जि खोथा बुंथिदों बेयो मोगथां महर मोना आरो जिखि जाया राहाजों बिपिएफआ सोरखार जाफिना होननानै बुंथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बिटिसिआव फिन बिपिएफ दोलोआ सोरखार दाफिननो थाखाय स्रोदै नाजाखुमाबाय थानाय खौरांनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बिपिएफ दोलोआ सोरखार दाफिननायनि जि खोथा बुंबाय थादों बेयो मोगथां महर मोना आरो जायखि जाया राहाजों बिपिएफ दोलोआ सोरखार दाफिननो हाया। बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरानो गावजों अदेबानि प्रमद बर'जों दोलोआव हाबफैनो थाखाय सावरायदों आरो बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा सानाव गुबुनजों सावरायो आरो मोनायाव गुबुनजों सावरायो होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि इउपिपिएल सोरखारा समायखिरा लानायनि सिगांबो इउपिपिएल सोरखारखौ बिपिएफआ सिफायनो नाजादोंमोन। बेनि उनाव समायखिरा लाखांनायनि उनावबो हाइ कर्टआवबो केस खालामदोंमोन आरो जेब्लाबो बिथांमोना सोरखारखौ सोलायनायनि खोथा बुंबोबाय थादों। नाथाय बिथांमोनहा माबोरै मोजां पलिसि लाबोनाय बिनि सायाव खामानि मावाखै। काउन्सिलनि जथुम्मायावबो बेरेखा दोला जेरैबायदि बाहागो लाफैनांगौमोन बेयाव बिथांमोननि दैदेनगिरिया खेबसेबो नुजाथिफैयाखै। बेबायदिनो थांनाय 15 बोसोरावबो जेबो नेम निथि गैयालासे सोरखारखौ सालायदोंमोन होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बिसायख'थिनि समाव इउपिपिएल दोलोआ फाइल पत्रनि सायाव नायबिजिरनानै बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ गोजा न'सिम दैथायहरनायनि खोथा बुंथिदोंमोन। बेनि सायाव प्रमद बर'आ बुंथिदों दि फाइलनि सायाव नायबिजिरनायनि खामानिया जागासिनो
आरो गोबां फाइलखौ नायबिजिरखांबाय। बेखौ लानानैनो जोबथेसालियाव थांजानो गिनानै इउपिपिएल सोरखारखौ माबोरै सिफायनानै गोदान सोरखार लाबोनो हायो आरो गावखौ रैखा खालामनो हायो बेनि सिन्था खालामदों होननानै बुंथियो प्रमद बर'आ। गुवाहाटीयाव थानाय बर'फोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गुवाहाटीनि आहम गावआव बर' भवन लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। आसामनि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बे अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होदों आरो बिथाङा बुंथिदों दि खोला गुवाहाटीयाव गं 44सो बर' गामि दङ, जाय गामिफोरा गोदान नङा आरो बिथांमोनहा 4 बिघा हाखौ आवग्रिनानै दोनदों। बे हायावनो बर' भवन लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों आरो बे भवननि थाखाय आसाम सोरखारनिफ्राय 1 कौटि रां होनाय जागोन होननानै डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिदों। आहम गावआव बर' भवन लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनाय बे हाबाफारियाव डक्टर रनज पेगु बिथांनि अनगायैबो खोला गुवाहाटीनि बर' समाजनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। जायखिजाया समावनो बिटिसिआव गोदान सोरखार फैनो हागौ। बे खोथाखौ बुंथिदों कलाइगाव बियाबनि बारग' एमएलए महेश्वर बर' बिथाङा फोरमायथिदों दि प्रमद बर' दैदेननाय सोरखारा थांनाय 1 खावसे बोसोराव जेबो खामानि मावनो हायैखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव खोथा सोलिगासिनो दं आरो उननि समावबो रायजो राजानि खामानि मावनो हानायनि आसा गैया। बेफोर खोथाया रायजो राजानि गेजेराव सोलिगासिनो दं होननानै फोरमायथिदों महेश्वर बर' बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि प्रमद बर'आ लोरबां महरै दैदेनगासिनो, जायनि थाखाय बिटिसिनि फान्डफोरखौ लाबोनो हायाखै। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ सासे अहंकार दैदेनगिरि, रावनिबो बोसोन लाया आरो गावनि गोसो बायदियै खामानिखौ मावो, जायनि थाखाय बिथांजों मावफानाय दैदेनगिरिफोरानो बिथांजों गोजोन गैया आरो बिथांखौ बोख्लायनानै गोदान सोरखार लाबोनो थाखाय सिं सिं खोथा सोलिगासिनो दं एबा सोलो खालामगासिनो दं आरो जायखिजाया समावनो बिटिसिआव गोदान सोरखार फैनो हागौ होननानै बुंथियो बारग' एमएलए महेश्वर बर' बिथाङा। हाग्रामा महिलारिया रायजो राजानि गोबां खामानि मावदोंमोन, बेनिखायनो हाग्रामा महिलारिया गोहोआव फैफिनोब्ला जौगानायनि खामानिया जागोन। बेनिखायनो रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारिखौनो नागिरफिनदों होननानैबो फोरमायथिबावो महेश्वर बर' बिथाङा। आलफाया आलफानिनो 2 केडारखौ थैनायनि साजा होदों। आलफानिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला 2 आलफानि केडारफोरा आसाम पुलिसनि बिथोनाव आलफायाव हाबनानै आलफानि कनफिडेन्सियेल इनफरमेशनफोरखौ आसाम पुलिसनो हरखुमायोमोन। बुथारजानाय आलफानि केडारफोरा बरपेटानि धनजित दास अदेबानि रूपक असम आरो बायहाथा सारियालिनि सन्जीब शर्मा अदेबानि ऋषभ असम। बुथारजानाय 2 आलफानि केडारफोरा आसाम पुलिसनि खामानि मावनायखौ गावसोरनो सिमान लादों होननानै आलफानिफ्राय फोरमायथिदों। आलफानिफ्राय फोरमायथिबावनाय बायदिब्ला बुथारजानाय सन्जीब शर्माया सिमान लादों दि गाव गुवाहाटीनि जइन्ट कमिशनार अफ पुलिस पार्थ सराथि महन्त बिथांनि बिथोनाव आलफायाव जइन जादों। सन्जीब शर्मानि बिदाखौ बुथारनायाव आलफानि आखाइ दं होननानै पार्थ सराथि महन्त बिथाङा फोरमायथिदोंमोन आरो बेनि खिथेर लानो थाखायनो आलफायाव हाबनानै आलफानि माखासे कनफिडेन्सियेल इनफरमेशनफोरखौ आसाम पुलिसनो दैथायहरनो बिथोन होदोंमोन आरो बे खामानिखौ मावनो हायोब्ला 1 कौटि रां होनायनिबो खोथा होदोंमोन होननानै सिमान लादों। बिथांनि अनगायैबो धनजित दासआ आलफाफोरखौ केम्पनिफ्राय खारखुमा होनाय आरो आलफानि कनफिडेन्सियेल इनफरमेशनखौ आसाम पुलिसनो दैथायहरखुमानायनि खामानि मावोमोन होननानै सिमान लादों होननानै आलफानिफ्राय फोरमायथिदों। म्यानमाराव थानाय आलफानि केम्पआव नोजोर लाखिनो थाखायनो बिथांमोन 2खौ आलफायाव जइन जाहोदोंमोन होननानै आलफानिफ्राय फोरमायथिदों। मख'नो गोनांदि आलफाखौ लोरबां खालामनो थाखाय आलफाखौ गावस्राहोनाय आरो आलफानि कनफिडेन्सियेल इनफरमेशन एबा फोरमायजाथावै खौरांखौ आसाम पुलिसनो दैथायहरनो थाखाय आसाम पुलिसआ माखासे लाइमोनफोरखौ आलफायाव थिसननायनि सोलो खालामदों होननानै आलफाया सिगांनो फोरमायथिखादोंमोन। गुजरातनि कंग्रेस एमएलए जिग्नेश मेवानीखौ गुजरातनिफ्राय क'क्राझार फारसे एरेस्ट खालामनानै लाबोनायाव बिजेपिजों लोगोसे प्रमद बर'नि आखाइ दं होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया। बिथाङा बुंथिदों दि एमएलए जिग्नेश मेवानीखौ जेब्ला क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामनानै लाबोदोंमोन अब्ला बेनि सोमोन्दै जेबो मिथिया होननानै प्रमद बर'आ बुंथिदोंमोन आरो एमएलए जिग्नेश मेवानीआ सासे एससि, एसटि एबा दलित नेता होननानै प्रमद बर'आ बुंथिदोंमोन। नाथाय एमएलए जिग्नेश मेवानीनि हेंथायै सोमावसारनो थाखाय क'क्राझाराव लोब लोब बर' आइजोफ्रा ओंखारदोंमोन आरो बिथांमोनखौ 2 सेंग्राफोरा दैदेनदोंमोन आरो सोमावसारगिरिफ्रा गावसोरखौ इउपिपिएल दोलोनि होननानै सिनायथि होदोंमोन। बेनि अनगायैबो आइजो जिनाहारि खालामनायनि थाखाय एमएलए जिग्नेश मेवानीनि हेंथायै सोमावसारदों, नाथाय सोर आइजोखौ जिनाहारि खालामदों बेखौ मिथिया होननानैबो खौरां बिजोङाव सिमान लादोंमोन सोमावसारगिरि बिथांमोनहा। बेजों एमएलए जिग्नेश मेवानी बिथांखौ एरेस्ट खालामनायाव प्रमद बर' बिथांनिबो आखाइ दं, बे रोखा जादों होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया। जायनाखि एमएलए जिग्नेश मेवानी बिथाङा एससि, एसटि एबा दलित दैदेनगिरि, बिथांखौबो फान्ड जानायनिफ्राय प्रमद बर' बिथाङा गोजानाव थायाखै होननानै बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो रन्जन दैमारि बिथांनि सायावबो बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिया जेब्ला गोहोआव फैदों अब्ला सानदोंमोन रन्जन दैमारि बिथाङा उदां जासिगोन होननानै, नाथाय रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो कर्टजों नांनो थाखाय बिथांनि नखर दं होननानैसो गबिन्द बसुमतारिया बुंथिदों।
नाथाय रन्जन दैमारि बिथांनि नखरा एनडिएफबिआनो आरो बिदा फंबायफोराबो एनडिएफबिनि सोद्रोमाफोरानो होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया। गबिन्द बसुमतारिनि बेबायदि बुंनाया बिबान गैयैनि खोथा आरो बेबायदि थौले साननाय दैदेनगिरि थानायनि थाखायनो एनडिएफबिफोरा थगायजादोंखौ सानो होननानैबो गर्जन मुसाहारिया बुंथिबावो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।